लोगोफोर नेचार पाब्लिकेशन गेजेरजों नोंथांमोनखौ दिनै लाइव क्लास होनो नागिरदों। बेयाव नुनो मोनदों नोंथांमोनहा लैथोनि दैया मानो थांलाय फैलाय जायो बा फैलासिम जायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन। नोंथांमोनहा जानो हागौ सानो बारनि दोहौनि थाखायनो बा बार बारनायनि थाखायनो बेयो जायो, नाथाय बे खारननि थाखायल' बार बारनायनि थाखायल' लैथोनि दैया थांलाय फैलाय बा फैलासिम जाया। दा बेयाव गोबांथार जाहोनफोर दङ, बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं नोंथांनो शेयार खालामनानै होगोन। दा बेखौ नोंथांमोना साननो नाङा आंनि एक्सपिरियेन्सजों बेखौ बुंनाय, नाथाय बियो बोथोर बिगियानगिरि आरो बिगियान बिफाननिफ्रायबो बाव दङ आरो गोबां क्लासावबो बेयाव साबजेक्टआव मेनसन खालामफानाय दङ। क्लास 8 स्पेसियेलि आरो क्लास 9आव ससियेल साइन्स बा जुग्राफि बेफोराव बियो इम्परटेन्टथार। दा बिनि अनगायैबो सरासनस्रा सुबुंफोराबो मिथिया हिसाबै नोंथांमोनाबो बेखौ नायनायनि गोनांथि दङ आरो स्पेसियेलि जायफोरनि न'खराव स्टुडेन्ट दङ नोंथांमोना बेफोरनो देखायनानै होगोन होननानै आसा खालामबाय, जाहाथे बे लकडाउननि समाव क्लास सोलियाखै जिहेतु नोंथांमोना बेखौबो फोरमायना होनो हानाय जागोन। दा गोबाव खालामाजासे नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांनो आखायाव लानाय जादों। फार्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोनहा बुहुमनि दाउ गिदिंनाय। बुहुमनि दाउ गिदिंनाय अर्थात बुहुमा जोंना गिदिङो, बेखौ जों बयबो मिथिगौ। दा बे बुहुमनि गिदिंनायनि थाखायनो जोंनि लैथोनि दैया थांलाय फैलाय जानो गोनां जायो होनदों। दा बेयावहाय गोनां बाथ्राया जाहैबाय बुहुमनि गिदिंनायजोंनो मानो बेबायदि थांलाय फैलाय जानो गोनां जाखो। दा बेवहाय नुनो मोनदों जोङो बुहुमा गावनि मिरु बिथायाव थानानै गावनि बोनायजों जोंनि दै बा गुबुन जायखिबा जिबिफोरखौ बुहुमा बोनानै लागासिनो दङ, बेखौथ' जों बयबो मिथिगौ। नाथाय लैथोनि रुगुंजों नांजाबनानै थानाय बोरिमा ओनसोलफोर, दा बोरिमा ओनसोला जाहैबाय लैथो आरो बुहुमजों जाय रुगुं बाहागो, बे रुगुं बाहागोखौ बोरिमा बाहागो बुंनाय जायो। बे बोरिमा बाहागोजों नांजाबनानै थानाय ओनसोलफोरा लैथोनि दैनिफ्राय जौसिन जायो आरो लैथो थालानिफ्राय बेयो जोबोद गोजौहालागै जायो। दा बेनि थाखायनो मा जाबाय, बुहुमा जेला गिदिङो बे लैथोनि रुगुं बाहागोनि जायनाखि बोरिमा ओनसोल, बे बोरिमा बाहागोनि बोरि बाहागोआ लैथोनि दैखौ फिदिंफायो, जाउनाव लैथोनि दैया गिदिंफानांगौ जायो होनदों। दा बेखौ एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोनहा लानो नुनो मोनगोन। मोनसे बाल्थिङाव नोंथाङा बा नोंथांनि दुगैग्रा गामला बायदिसिनायाव बा नोंथाङा जायखिजाया दैयावनो नोंथांनि आखाइजों दैखौ नारोब्ला दैया निस्सय दावलांगोन। दा बेनि थाखाय जायो। दा नोंथांमोना बुजिनो हाबाय मा होनदों। दा जिहेथु बुहुमनि बोरिमा ओनसोला गोजौ बाहागो, दा बे गोजौ बाहागोनि थाखायनो बुहुम गिदिंनायजों लोगोसे लैथोनि दैया नारजाफानानै थांलाय फैलाय बा फैलासिम जानो गोनां जायो होनदों। से नाम्बाराव बेमोन। 2 नाम्बाराव दा बार बारनाय। बार बारनायनि थाखाय लैथोनि दैया थांलाय फैलाय बा फैलासिम जानो गोनां जायो। बार बारनाया मानि थाखाय बार बारदों बेखौ नोंथांमोना बार बारनायनि सोमोन्दै आं भिडिअ खालामगोन, नोंथांमोनहा बावैसो नुगोन बारा मानो बारो। दा बेवहाय मोननैसो बिदिन्थि होदों बार बारनायनि थाखाय माब्रै जानो हागौ। बारा गावनि रोजागासिनि सायाव सोनारनानै बारो होनदों। बारा माबा मोनसे स्पेसियेलि गथा बेसाद बा नुनाय नङा आरो बेयो दलरै थाग्रा मुवा नङा। दा बिनि थाखायनो बारा गावनि रोजागासिनि सायाव सोनारनाया जाहैबाय बिनि दुंथायनि सायाव। जाय जायगाथिंजाय बारनि बिदुङा गुदुं बेवहाय बारनि रोजागासिया खम, आरो जाय जायगाथिंजाय बारनि दुंथाया गुसु बे जायगायाव बारनि रोजागासिया बारा जायो। दानिया जाय ओनसोलथिंजाय बारनि रोजागासिया खम, बे ओनसोलथिं बारनि रोजागासिया बारा थानाय बारा नारलाङो, नारथाय खालामो आरो बिथिंजाय बार बारलांनो हमो। बिनि थाखायनो गोलोम बोथोराव जोंनाव गरम जायोब्ला बार बारबोबा गुसु मोनो। मानि थाखाय बारा हारसिंनो बारबोखो, बे जाहैबाय बारनि रोजागासिया बारा थानायनि थाखाय। दा बिनिनो लैथो बाहागोआव जाय ओनसोलथिंजाय बारनि रोजागासिया खम अर्थात बिदुङा बारा जानानै दङ, बे ओनसोलथिंजाय बारनि रोजागासिया रोजा थानाय बारा बारलांनायनि जाउनाव लैथोनि सा बाहागोआ बा लैथो बिखुङा थांलाय फैलाय जानो गोनां जायो, दैयाबो नारथाय जालांनो गोनां जायो होनदों। मख'जाथावदि दा बेयाव स्पेसियेलि बार बारनायनि रोजागासि जानायनि जाहोनाव मोनसे गोनांथार बाथ्रा दंबावो, बे जाहैबाय बुहुमनि बोनाय। बुहुमनि बोनायनि सायाव बार बारो लैथोनि बिखुं सायाव। बुहुमा गावनि मिरु बिथायाव थानानै बोयो। जेसेबांनाखि बार बोयो बे बारा लैथो बिखुङाव जोबोद गोबा जायो होनदों। हथात लैथोनि दै साजोंनो बोसथाबनानै लाजानाय जाजोबो। दा बेखौ होननानै बुंदों इंराजियाव, एबा बोथोर बिगियानगिरिफोरा नायबिजिरनानै मोनदों जे बारनि रोजागासिया लैथो बिखुङाव बयनिख्रुइबो बांसिन, जेराव मोनफ्रोम बर्ग सेन्टिमिटार, 1 बर्ग सेन्टिमिटाराव थारमाने मोनफ्रोम बर्ग सेन्टिमिटारावनो 1 किल'ग्राम लिरथायनि बार जायो होनदों। बिनि थाखायनो लैथो बिखुङाव जोबोद रोजा बार बारनाय जायो, जाउनाव लैथोनि दैया बुखारजानानै फैलासिम बा थांलाय फैलाय जानो गोनां जायो होनदों। दा बे बार बारनायनि जाहोनाव सोमजिनाय मोनसे
दानिया फैबाय थार्डआव लैथोनि गोबाबथि एबा रोजागासै होनदों। लैथोनि दैया मोनफ्रोमबो जायगायावनो एखे रोजागासै एबा एखे गोबाबनि नङा होनदों। फ्राय जायगायावनो गोबाबा खम, फ्राय जायगायावनो गोबाबा बारा आरो गोबाबनि सायावनो सोनारनानै लैथोनि दैनि रोजागासैया खम बारा थायो होनदों। जाउनाव माना जाबाय होनदों जाय जायगायाव लैथोनि दैनि गोबाबथिया बारा एबा रोजागासैया बारा बै जायगानिया लैथोनि दैया गोबाब खम एबा रोजागासै खम ओनसोलथिंजाय नारथाय खालामो होनदों। नारथाय खालामनायनि जाउनाव दैया अट'मेटिक हारसिंनो बै जायगाथिंजाय रोजागासै बारा थानायथिंजाय नारथाय खालामनानै दाहार सोमजिलाङो होनदों। दा लैथोनि गेजेराव दाहार सोमजिनाय लोगो लोगो लैथोनि दैया नारजाबाय, नारजानायनि जाउनाव लैथोनि दैया फैलासिम एबा थांलाय फैलाय जानांगौ जाबाय होनदों। दा बिनि एग्जाम्पल नोंथांमोनहाबो लानो हायो। गुबुंले दै मोनसे लानानै मोनसे दै गोग्गो दै लानानै नोंथांमोनहा जेलाना बेखौ मा होनो एखे बिबांनि दैखौ नोंथांमोनहा जुदि गलायनानै होगोन अब्ला गुबुंले दैया गोग्गो दैनि सायाव नारथाय खालामगोन, जाथाय खालामगोन। आरो बिनि अनगायैबो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे एग्जाम्पल लानो नागिरदों। मोनसे दैसानि खाथिजों थानाय फुख्रि, दैसाया जेसेबां गोजौनि दैसानि बिखुङा जेसेबां गोजौ फुख्रिनि बिखुङाबो एसेबां गोजौ थायो। नाथाय फुख्रिनि दैनि रोजागासैया दैमानि रोजागासैनिख्रुइ खमसिन। बेनि थाखायनो नोंथाङा जुदि दैसानि दैखौ फुख्रिथिं जेलाना लामा बानायना होगोन, जावग्लायना होगोन, अब्ला लोगो लोगो फुख्रिनि दैयाव दैसानि दैया नारथाय खालामनानै थांगोन, हाबलांगोन। आरो बेयावहाय जेलाना समानखामोन नाथाय दैनि लेभेला समानमोन अब्लाबो बियो हाबलांगोन। हाबलांनानै जेलाना दैनि गावसोरनि रोजागासैया समान जाहैगोन हाबै हाबै हाबनानै, अब्लासो लासैनो बेनि फुख्रियाव हाबलांनाय दैनि दाहारा खमायलांनानै समानै थाफिनगोन। नाथाय नों जावग्लायग्रोनाय लोगो लोगो थांगोन, नाथाय दैनि लेभेला समानैनोमोन। अब्ला नोंथाङा बुजिनो मोनबाय जानो हागौ दैनि रोजागासैनि थाखाय लैथोनि दैया थांलाय फैलाय जानो गोनां जायो। दा मा जायो फैलासिम जानो गोनां जायो। बेनिफ्राय नुनो मोनदों बुहुमनि बोगथाबनायनि थाखाय आरो मोनसेया जादों बेखौनो होनदों बोरिमानि बोगथाबनाय। बोरिमानि बोगथाबनाया जाहैबाय नोंथांमोना साननानै नाय लैथोनि थालाया हा बाहागोआ जोबोद गोथौआव, फारसेथिं बोरिमा बाहागो एबा लैथोनि रुगुङाव बुहुमजों नांजाबना हा बाहागोजों नांजाबनानै थानाय ओनसोला लैथोनि थालानिफ्राय रुगुंसिम बा गोजौसिम नांजाबनानै थाफैनाय जायो। जाउनाव मा जायो होनदों बुहुमनि बोनाया लैथोनि थालायाव बोदों, लैथोनि थालाजों बोजादों, थिगैनो दङ लैथोनि दैया बोजादों। नाथाय बोरिमा ओनसोलनियाबो लैथोनि दैखौ बोहरो होनदों। माने लैथोनि बोरिमा बाहागोआव बुहुमनि हा बाहागोआव नांजाबनानै दङ जिहेतु बे नांजाबनानै थानाय ओनसोला बै लैथोनि दैखौ बोनायनि जाउनाव लैथोनि दैया बोरि बाहागोथिं थांलाय फैलाय जायो होनदों। माने लैथोनि दैया बोरि बाहागोथिं बांसिन बोजाबाय थायो आरो बोरि बाहागोआ रुबिया गोजौहालागै बोरि बाहागोसिम हा बाहागोआ नुजानानै दङ जिहेतु बे हा बाहागोआ बांसिनै बोनायनि थाखाय आरो माखासेया थाला बाहागोजों बोजादों, बे थाला बाहागोथिंजाय बोजालायगोन। बेनिखायनो बे थांलाय फैलाय जानो गोनां जानो हायो होनदों। दा बेमोन। आरो बिनिफ्राय लास्ट नाम्बार दङ मोनसेया जाहैबाय बे गोनांथार गोसो होनो गोनाङा बे नोंथांमोना मिथिगौ बुहुम बेहाबो गावहानो बोनाय दङ आरो अखाफोर बेहाबो बोगथाबनाय दं आरो सानाबो बोगथाबनाय दं होनदों। जायनि थाखाय जोंना सान नखरां जायो सान बोगथाबनायनि थाखाय। आरो बुहुम आरो अखाफोर बोगथाबनायनि थाखाय मोननैजों एखे अक्षआव गिदिंबाय थायो, मोननैजों बोगथाबलायनायनि गेजेरजों। दा बेखौ नोंथांमोना मिथिगौ। दा बेनिनो आयदाया जाहैबाय बुहुम आरो अखाफोरनि जानथायनि सायाव सोनारनानै जोंनि लैथोनि दैया थांलाय फैलाय बा फैलासिम जानो गोनां जायो, अर्थात दाहार जानो गोनां जायो होनदों। दा बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनदों अखाफोरा जाय दिगथिंजाय बुहुमनि जाय दिगथिंजाय थागोन बे दिगथिंजाय जुदि लैथो बाहागोआ गोग्लैदोंबा, अर्थात अखाफोरा जाय दिगथिंजाय थागोन बेयाव लैथो बाहागोआ गोग्लैदोंबा बे लैथोनि दैया अखाफोरजों बोजायो होनदों। अखाफोरजों बोजायो। दा बिनि थाखाय मा जालांगोन होनदों अखाफोरनि उल्था दिगथिंजाय थानाय बा अखाफोरनि गुबुन गुबुन दिगथिंजाय थानाय बाहागोआव अखाफोरा जाय सिदाथिं थागोन बिथिंजाय दैया स' खारलांनानै थाहैगोन होनदों, बोलांजागोन। जाउनाव लैथोनि दैया दाहार जालांनांगोन होनदों। दा बिनि थाखायनो बेखौ अखाफोरनि जानथायनि सायाव सोनारनानै बा अखाफोरा जाय जायगाथिं थागोन बिथिं दाहार जायो होनना बुंदों, जायखौ इंराजियाव प्राइमारि टाइड बुंनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव अखाफोरनि जाय उल्था दिगथिं थागोन, अर्थात जुदि नोंथाङा मोनहा नुनो मोनगोन अखाफोरा सबसमाय जोंनि सिदा थाबाय थाया, जेरै साना गिदिंबाय थायो अखाफोरा सानखौबो जोङो खारनाय नुबाय थायो बुहुमनि गिदिंनायनि थाखाय अखाफोराबो खारो आरो बुहुमाबो खारो, जाउनाव अखाफोराबो थांलाय फैलाय जायो। जों मोनायाव नुयो फ्राय, आरो दसेनि उनावहायनो नोङो 1 घन्टानि उनाव नायबानो गुबुनथिं दोरोदनाय नुयो। दा बेबायदिनो अखाफोरा जाय दिगथिंजाय खारलांबाय थागोन बै दिगथिंजाय थानाय दै बाहागोआ बोजालांगोन आरो।
दा बेनिनो उल्था बाहागोथिं अखाफोरनि हथात थोंजों उल्था बे उल्था बाहागोथिंजाय थानाय ओनसोलाव थानाय दै बाहागोआबो अखाफोरनि जेथिं दङ बिथिं बोलांजायो जिहेतु बै अखाफोरनि उल्था दिगथिंजायबो दाहार सोमजियो होन्दों। दुद्रुख्लायबोनायनि जाउनाव दाहार सोमजियो। दा बेखौ सेकेन्डारि टाइड बुंनाय जायो होन्दों इंराजियाव। दा बेनिफ्राय मोनसे जोबोद गोसो होनो गोनां बाथ्रा दं बेयाव अखाफोर आरो बुहुम आरो सान मोनथामजों जेब्लानाखि सिदा थाथायाव थायो होन्दों पुर्निमानि समाव सान अखाफोर आरो बुहुम अखाफोरा गेजेराव थागोन ओमफ्राय साना जिङाव बुहुमाबो जिङाव थागोन अब्ला मोनथामनोबो एखे लेभेलाव थागोन होन्दों अब्ला मोननै सान आरो अखाफोरनि बोनाया बांसिन जायो होन्दों जाउनाव बुहुमनि लैथो बाहागोआ बे अखाफोर बाहागोथिं बांसिन बोलांजायो होन्दों अब्ला बेयाव बांसिन दाहार सोमजियो होन्दों पुर्निमानि समाव अब्ला मा होन्दों अखाफोर आरो सान आरो बुहुम बे मोनथामजों एखे थाथाय थानाय समाव दा बे समाव बांसिन बोजायो बेखौनो होननानै बुंदों नोंथांमोननि सिगाङाव स्प्रिं टाइड जायखौ होननानै बुंदों बासन्ती फैलासिम इंराजियाव स्प्रिं टाइड होननानै बुंदों दा बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनगोन अमाबैसानि समावबो अखाफोर बुहुम आरो सान मोनथाम दहायनि उल्था दहायनिया सान अखाफोर आरो बुहुम सिदा जायोमोन नाथाय अमाबैसानि समाव सान बुहुम अखाफोर जायो बुहुमासो गेजेराव थायो जायनि थाखाय साननि सोरांखौ बुहुमा होथेना लानानै अखाफोराव नांहैया जायो जायनि थाखाय अमाबैसा जों अखाफोरखौ नुनो मोना जायो दा अब्ला बे समावबो सिदा जायो बेयावहायबो मा जायो होनदों साना साननिथिं थानाय ओनसोलथिंजाय बोगोन अखाफोरा अखाफोर थानाय ओनसोलथिंजाय बोगोन दाना बे जाउनाव मा जाबाय होनदों बे ओनसोलाव थानाय बांसिन दै बाहागोआ दाहार सोमजियो होन्दों जायखौ निप टाइड होननानै बुंनाय जादों एबा गोथै फैलासिम होननानै बुंनाय जादों होनदों बर'आव गोथै फैलासिम फरायसाफोरनि बिजाबाव गोथै फैलासिम इंराजियाव होनोबा निप टाइड बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनदों दा बेखिनिमोन नोंथांमोननि सिगाङाव दिनै जानाखि बार बारनाय बा लैथोनि दाहार सोमजिनाय बा लैथोआव फैलासिम जानायनि जाहोनफोरखौ नोंथांमोना फोरमायनो हानो हाबाय नोंथांमोना जानो हागौ निस्सय बुजिनो मोनबाय आरो नोंथांमोनहा गुबुन गुबुन फरायसाफोरनिसिम नोंथांमोना दैथायहरनो थाखाय शेयार खालामनानै होदो हाजासे बेनि थाखाय आरो गुबुननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय गुबुन गुबुन भिडिअ नायनो थाखाय साबस्क्राइब खालाम नटिफिकेसन बेल थु आरो लोगोसे नोंथांमोना इन स्क्रिन एबा डिसक्रिपसनाव जाना थानाय भिडिअफोरखौबो नोंथांमोना नायनो हानाय जागोन गोजोन्थों।